Ayo. Info मोनबाय नों आलु जागोन आबै आलु एवंगार जागोन नों देनां फिथा थाइबानि मोनजागोन थाइबानि बारा दाम नङा फैद' फ्रिजआव दोननायमोनलै गाज्रि माबा जाबाय नै रानथाबनानै थानानै आलु भाजा बैसाङानो जायगा थोला आरो बैसांखौनो सिफायजोबसिगोन बेयावनो आयौ जोंहा बिथिंजाय मामिखौ निउनियाव फुथुनानै जा आइजों आंजों नै आइया ना सायदों ओमफ्राय आंहा आलु हादों आरोना लोगोफोर नै नै बिथिंजाय नाखौ एवबाय आङो नाखौ अनलाजों संगोन आरोना ओमफ्राय नैबे आलुखौ भाजा बेखौबो अनलायाव होगोन आरोना आं ना एवबाय थाबाय नै ओमफ्राय ना एवबाय थानायावनो न' सिंनि गेसा जोबनानै होबाय आरोना लोगोफोर नै ओमफ्राय आं माखासे अरदाबाव संबाय अनलाखौ अराव संबाय आरो आङो ओमफ्राय बैथिंबो बायहेरायावबो गेस दङ ओमफ्राय बायहेरायाव आङो आलु भाजाखौल' एवबाय आरोना नै लोगोफोर माने बायहेरायाव जा बार बारदोंमोन नालाय गेसा मोजां जोङाखै आरो बिरथिं बिरथा बिरबाय थायो नालाय ओंख्रिया थाब मोननाय नङा साननानै अनलाखौ अरावनो संबाय आङो आरो अनला अराव संबा गोथाव जायोना बनबो दंखायो नै होननानै आं अरावनो संनायसै आरोना लोगोफोर कालारखौनो मारै बासिनोबाय गोजाखौनो जा गोदौखाबाय एबाराव दायो गंगार दुन्दिया होनोसै आरोना नै सोरबा बैरा बाखार होनो ओमफ्राय आं गंगार दुन्दिया होनो आरोना आइमोना बैरा बाखार होनो ओमफ्राय आङो गंगार दुन्दिया होनो आरो आं गंगार दुन्दिया होनो आइमोना बैरा बाखार होनो सां दायो नै बेफोरो दाख्लैहाय जोंहा गामियाव हाबा दंमोन नालाय बेयाव लांजोबनायमोन आरोना न'नि मालमोन बियो ओमफ्राय आइया लानानै फैबाय आरो दिनैहाय आइ फैनानैसो आं ओंखाम ओंख्रि संदों आरोना लोगोफोर ओमफ्राय नैबे एम्फौआ माने मोननानै फिथोबखौनो थोबनो रोङाखै नामा जोंहा आइ सासेनिमोन आरोना आइ सासे फिसिनायमोन बेखौ माने जानो हरदों आरो जानो होननायखाय हरबाय आरो जों दा बेखौ एवनानै जागोन आरोना लोगोफोर ओमफ्राय नै माल माथाया बिथिंजायबोमोन आइ लाबोनाया हाबायाव लांनाया थोरसि लथामोन गासिबो बिसोरबोमोन आरो नैबाव साराय दंमोन खोमा ओमफ्राय लाबोजोब्बाय आरो आइया नै बिथिं खादा बाल्थिं आरो बिथिं आंहा ओंख्रि संगासिनो अनला ओंख्रि मोननोसैयानो नै बिथिं आंहा एम्फौ भाजाया मोनबायबो लोगोफोर ओमफ्राय नैबे अनलाजों नाजों जानोसै आइया जाग्रोबाय ओमफ्राय जों दा गेन्द्राजों आंजों जानोसै आरोना नै जा गोथाव नुखाबाय आं जा बुरजा जाखागोन नैबे आलु भाजा आयौ गुंखिया देन्जार गिदिरखा बोरै गुंखिखौनो हामि र' सामसि बिदि गुंखि लायो बोरै गन्थङाव मादि गुंखिया बोरै दाम्बि चाला बोरै बेसे गिदिर गिदिर आयौ बिदि गुंखि लायो आंनावसो गाखोखांलायबावदों नोङो दे गुंखि एरख'नोसै दे ओइ गुंखि एरख'नो दे गुंखि ओइ ओमफ्राय जाम्बि बे मा सिखारदो फै मोजां फै अखानायखौ नायनो फै अखानायखाय जि खुसिथार मालाय सान्थिथार अखानायखायसो सान्थिथारहाय नै मामिना खावलाय गोदोलाय उथिं मारै फारसेथिं गोदोयो दाद जाला गुंखिया मारैबानो थाबायलै नोंनिखौ मामा गुंखिया बाबाया उन्दुदोंलै बिफाखौ नायनायाव नै बाबाया उन्दुदों मा दांलायलायथारबाय थाब बिफाया थालांगिया गरम बाबाखौ मेव थुदो बाबाखौ मेव थुदो दे नारथार बाबाखौ नारथार नारनो हायासै आयौ उन्दुदो मा होननाय आं बेयाव मामिखौ हारसिं गालांदों आरोना माबायदि थायो बियो होननानै नायलाय ओमफ्राय माबायदि बेलथायदों आं साइडआव थाखुना नायबाय थाखादों आरो मबाइलखौ दोननानै आरोना गालांजादों आंजों दालाय मानि याला नों सिखारनो थिनबाबो सिखारा नोङो सिखारनो थिनबाबो सिखारा दालाय गालांजादोंना आंजों गालांदों माया फै नायनो फै अखानायखौ नायनो फै अखानायखौ नायनो फैदो फै
Chan để mà sáng đi chiều. Ô khá được nào mà ô cá được. Bây giờ này nữa phải. Phải, đầu này nữa rồi. Ô khá được này nữa phải. Ô khá được làm gì chứ nữa. Anh sẽ có một cái tôm nữa là cái này nó săn được nào mà. Chỉ xếp than đỏ. Than đỏ. Abi mình ăn được vậy. Sản phẩm sản được khơi. Sản dân được thế nào lại. Đi này sợ ô khá. Ayo. मालायफ्रा दाउदै एवनानै जासोदों सान्दुङाव जोंहा आइजो आंजों जोंहाबो गाबोन नायगोन दे इखो जालायबावदोंमोन ओमफ्राय अखासो हाना होबाय आरो नै जोंहा दा अखा नायनाया दिनैसो नुदों फिसाखौनो उन्दुथाराना बियो ओमफ्राय आं दसे बानानै लानोसैलाय आरोना नै बिफायाबो जा उन्दुलांबाय ओमफ्राय लोगो गैला नालाय आंहा बिदि बालायबाय आरोना नै ओइ बुंनाया गारि नालाय नों गारि सिनायखायोना गारि सिनायोना मामि आं सिना गारि नायना बुंनायखौ नायना नोङो माबोरै गारिखौ सेन्देल गाननो रोङा सेन्देल हावैयाबो साथा हमनानै बेरायबाय जोङो माला उन्दुगोन नोङो मालाय बाबाया उन्दुलांबाय जाखो टाइमा नै 11:30 जाबाय माला उन्दुगोन नों दा माला उन्दुगोन दायो हरनि 11:30 जालायबाय आरोना लोगोफोर बियो उन्दुवाखैनो बिफाया उन्दुलांग्रोलायबाय बिफाखौसो खुरगासिनो नै लोगोखौ दायो अखानायैनि ओंख्रि आरोना आं दालि जहल संबाय ओमफ्राय पटल भाजा नैबाव सबाय बिमाजों पटलजों नै मोनबाय ओमफ्राय थिथा केरेला एवबावदों आरोना नै थिथा केरेला ओमफ्राय आं दालियाव थाव होआसै आरोना भाजायानो थाव जाजोब्बाय नालाय मा इथिं खालामो गावसो मिथिगौ दे आंलाय खिखांनायखाय सप्तासेनि दे बुआ नोंसिना सबायजोंथ' मामि दे आगा उन्दु दे लावबाय आरो मानसिया खुदै जाजोब्बाय नालाय मानसिया गोनलै मा होदों केन्द्रा सामब्रामल' होदों संनो नागिरदों मोनजाथारसिगोनलै सावग्रो आं सावखांगौमानि आं फुजा होखांगौमानि मोनजाबानो जाबाय फुजा होनोसै आयु लामाया जाना आं माजों थांगोन दे ओमफ्राय फुजाखौ होखांबाय आङो अखा हायो नालाय ओंखायनो थिं खोब्बाय आङो गेन्द्राना सावनाया मोनदों ना मोनाखैथाय गोदै गोथाव जाथारबायलै गाइखेर गैया गावजोबदों गाइखेरा गैयालै गैया गाइखेर गैया सिंनोसो मोजां नुदोंमोनहाय गोजा आंबो रुटि जागोन होनबा आंबो मोदोम फिसा खालामसै दावदै फिसा खालामसै लाल साहा गाइखेर गैया बोरै जादों गोथाव गोथावथार गेन्द्रानि सङा बेटारिया गैला लायनानै मानो गोबाव गैला बेटारि गैला बानलु लगायबाय फैया नांगौ लादे आंखौ लागोन मोनसे जाबावोमोन बे साहाया नोंलाय मानो लोंलै एसेल' दंगन देबि लाल साहा लोंगोन नामा नोङो लोङानो
Di cabai di. Paling. जागायनोसै हाजो जालायनाय लाइनखौ मोनबाय लाइनानो गैला जोंना थसे नांलायसिगोनसो लाइननाय रे फिथा थाइबानि मोनजागोन थाइबानि बारा दाम नङा फैद' फिथा थाइबानि मोनजागोन बारा दाम नङा मालपवा थाइबाल' मोनसेयाव गरमथार गिसिब लाना जा गिसिब नङा सिबसिब लाइनानो मोनसेल' होनो मोन्दों फेनबो सालायनो मोनाखै बेटारियानो जोब्बाय आरोना लाइनानो दिनै सानसे गैया दिनैसो एबारसो लाइन बिदि बेटारि जोब्बाय सानावबो सानसे होनो मोनासै नालाय गरम जाथारबाय फांखाखौनो होनो मोनासै नै फिसाजोबो गोलोमफुबाय सिबसिब दा गरम मारै उन्दुबावगोनहाय गरम फैखाबाय गरम फिसाजो जालायसिगोन गरम एम्फौआ मोनबाय फिसासिन जादों दिनै ना फिसासिन जाबाय दे बे आलुया जोंना आलु नों आलु जागोन आबै आलु एवग्रा जागोन नों देनां आबै आलु एव आंनोबो होनगोन फुख्रिनिया दै राननायनिया सबनिया थैदो दैया होनोसै आं सोमना जागोन खिन्थु जायो जागोन हाया थारमाने दसेनो मोनसे नै उनथिं सोर दं नोंलाय नाया नोंलाय मोनहा बिबैखौसो नायबाबो थोआखै खिजोंनो आलुआ ना मुलिना ना मुलिना नायानो नोंखौ नाया